दुखु आं माजों मा खालामबावनो जेबो राहा गैया नाथाय आं दुखुथिया रावनिफ्रायबो सहाय मोना बेनिखायनो आइ आफानिसिम आं सहाय लुबैदों गसाइखौ अननानै सोरबाफोर अननानै हरनोब्ला आं बिराद गोसोआ गोजोन मोनगौ फिसाखौ दाहायनो थाखाय इसोरनि महिमाखौ सोरमा आरो सोरमाब्ला मा जागोन रावबो बुंस' हाया मोनदांस' हाया। बेबायदिनो दिनै दुखुथिया थरायना सहिमा मोसाहारिया गुवाहाटीयाव थानाय भुबनेश्वर बरुवा केन्सार हस्पिटालाव गोब्राब हारानि केन्सार बेरामजों भुगिगासिनो दं। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बेंटल देबलगुरि गामिनि थागिबि मानुलाल मोसाहारिनि फिसाजो गोजौसिन फरायसालियाव फरायबाय थानाय थरायना सहिमा मोसाहारिया गोब्राब हारानि केन्सार बेरामाव गोग्लैना भुगिनांनानै दं। दा गोजौ एबा मोजां फाहामथाय लानो नखरनि हालोदा मोजां नङैलाय नखरनि सुबुंफोरा सरकारनिसिम आरो सुबुं अनफावरि रायजो राजानिसिम दुखुयै राङारि अनसुंथाइ हांख्रायदों। औ आं रायजो राजानिसिम खावलायनो लुबैदों आंनि फिसाजोआ बेबायदि केन्सार हस्पिटालाव दङ थाखा फैसा एसे एनै इदि जगार खालामना लाबोदोंमोन आंनि बियानैफ्रा बा न'आवबो एसे जा दङ बेखौ जगार खालामना लाबोदोंमोन नाथाय दा जोबस्रांबाय आंनि फिसाजोखौ आं बोरै दाहायबावनो आं बिराद दुखु नांबाय आरो बोरै लांफिनबावनो बिराद गोब्राब जानानै दंसै बेनिखायनो आंनि फिसाजोखौ अनोब्ला रायजो राजाफ्रा एसे अनसुंथाइ हरनोब्ला आं बिराद गोजोनगौ बेखौ दाहायनो आरो बियो फरायफुगासिनो दङ बियो फरायनोबो बिराद गोसो दङ हामोब्ला बियो फरायफिननो हागोन बेनिखायनो रायजो राजाफ्रा गरसे गरनै अननानै अनसुंथाइ हरनोब्ला आं बिराद मोजां मोनगौ इसोराबो नोंसिनो आशीर्बाद होथों आं बेखौनो खावलायो रायजो राजानिसिम। दा नोंसाजो हस्पिटालाव दङ बियो नोंखौ मा बुङो नोंसोरथ' थाखा फैसा गैला जोब्बाय आखायाव जेबो गरसेबो गैला दा नोंनि फिसाजोआ न'आव नोंसोरथ' लांफिननोसै होनदों आरो नोंसोर बे लांफिननायाव नोंनि फिसाजोआ मा बुंदों? आंनि फिसाजोआ न'आव थाङा होनदों आंखौ न'आव थाङोब्ला आंखौ मा खालामहैनाय आं बेयावनो थागोन आंखौ दाहायनांगौ होननानै आं थांनांगौ होननानै बियो बुंगासिनो दङ बेनिखायनो आं बिराद दुखु आं माजों मा खालामबावनाय जेबो राहा गैया नाथाय आं दुखुथिया रावनिफ्रायबो सहाय मोना बेनिखायनो आइ आफानिसिम आं सहाय लुबैदों गसाइखौ अननानै सोरबाफोर अननानै हरनोब्ला आं बिराद गोसोआ गोजोन मोनगौ फिसाखौ दाहायनो थाखाय। आरो नोङो दा जोंनि प्रेजेन्ट बिटिआर सरकारनियाव माबा बुंनो गोसो जादों नामा जोंनि माबा बिटिआर सरकारनि जे CM सार प्रमद बर'निसिम? औ आं सार प्रमदनिसिम आं गोसो जादों आं गोसोखांबाय थायो सार प्रमदना अननानैहाय एसे अनसुंथाइ हरब्ला आं बिराद गोसोआव गोजोननाय मोनगौ आं फिसाखौ दाहायनोहाय आं खावलायो प्रमद सार नोङो आंनो एसे फैसा हरनोला आंनि फिसाजोखौ आं मोजां खालामफिननो हागोन आं आखाइ खबजबनानै खुलुमो आं गुरै गोसोजों। बेनिखायनो सुबुं अनफावरि नोंथांमोनहा दुखुथिया सहिमा मोसाहारिनि जिउखौ बासायनो नैबे गाहायाव होनाय बिब' सानसुलि नार्जारिनि बेंक एकाउन्ट नाम्बाराव राङारि अनसुंथाइखौ हरनो हागोन। एकाउन्ट नम्बर 319049784449 IFC कड नं SBI 0007171 थोंजों रायलाय हरनो गोसोबा एबा खौरां लाहरनोब्ला नैबे 8011204258 जानबुं नाम्बाराव कल खालामनो हागोन। चिरांनिफ्राय मनिलाल नार्जारि दैथायहरनाय खौरां निउस 24 बड'लेण्ड।